बिथांमोनाबो माने खारग'नो हानाय नङा आरो दा बिथांमोननि बुंनाय मथेबा माखासे बर' राइडारफोरबो दं होननानै जों खोनानो मोनो बिथांमोननि खुगानिफ्राय आरो जायफोर बिथांमोननि माखासे साप्लाइमेन्ट बिथांमोना माने प्लेटआव थायो जाहैदों माने थाखा फैसा गोनां गारि गुरा गोनां नायदो। गिबियावनो गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। बेजों लोगोसेनो जाय बिथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामदो आरो बेजों लोगोसे भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव। आङो दिनैनि आयदायाव भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन, नाथाय नैबे मोनसे नुथायखौ नुनानै गोसोआ थानो हाथारैनि आङो भिडिअखौ लाबोनाय जाबाय। भिडिअ खालाम खिन्थु इदि आपल'ड खालामना होनाङाथ' भाइरेल खालामना होनाङा। रायनानै बुजायनानै दोननांगोन ना। माबा मोनसे भिडिअखौ भाइरेल खालामगोन बेफोरदि मोनसे थायो आरोना, खिन्थु डाइरेक्ट होनाया इसोरनाव माने मार गावसोरखौनो हमनो हानानै मार मोजां खामानि मावनाय मोनदों नामा। इनिफ्राय दा आं बेखौनो बुंनो सानदोंखि आं रावखौबो जेबो गाज्रि फोरोङाखै, माने मा लिरदों नायनि लाइफ दङ ना इसोरनियाबो, जेनेबा माबा मोनसे भुला जाखायो मानसिफोरनि सायाव। मानसिया भुल खालामाबा माया खालामगोन बेखौ भुलखौ माने खेबसे माने चान्स होनांगौब्रा इसोरखौ। इसोरबा मा खालामदों ओमफ्राय आं मिथियानो, मा भुल मावदों मिथियानो आरोना। आंबो जिखुनु होनदों ओमफ्राय जिखुनु भुलानो मावा मानो जेनेबा खेबसे निमाहा होनांगौ। इनिफ्राय जुदि भिडिअ खालामबाबो इसोरखौ हगारना होनाङा, इदि माने बदनामसो खालामना होनाय जायोना बर'खौ। बे भिडिअआव सान्द्रि मोजां ना सान्द्रि गाज्रि ना सान्द्रि मोखां, बियो जोंनि मानव गेदेर बारग' एनडिएफबि बिथांमोनखौ सोंखारि हरनाय बायदि नुदों, आरो नुदों माने सोंखारिदों। बे बोरै जाथावगौ? बे बिथाङा सोर? बारग' एनडिएफबिफोरखौ सोंखारिनो हानाय आरो बारग' एनडिएफबिफोरखौ फोरोंनांगौनि गोनांथि गैया। बारग' एनडिएफबिफ्रा बबे मोजां बबे गाज्रि बेखौ बासिनानै खामानि मावनो रोङै नङा। बिथांमोनहा बोसोर बोसोर गावनि जिउखौ दान होनानै हाग्रायाव थानानै अरखि जोंब्लावनाय गुलिनि सेर सेर एराय एराय बारग'बोनाय बिथांमोनखौ आरो बुजायबावनांगौनि दरखार गैया। हारिखौ बोरैहाय फोथांनांगौ, हारिखौ बोरैहाय फोसाबनांगौ बिथांमोनखौ फोरोंनांगौनि गोनांथि गैया। बिथांमोनहा मिथिगौ, बिथांमोनहा सिगांनिफ्रायनो मिथिगौ बेबायदि खामानियाव सोर बायदि मानसिया लोब्बा लानानै दङ। बेखौ फोरोंनाङा। आरो मा खनसे खननैनि बाथ्रा बेलाय? बे खनसे खननै बा खनथाम खनब्रैनि बाथ्रा नङा। बे जाहैबाय समाज बिर'धि खामानि। बेखौ आयेनाबो माब्लाबाबो गनाया। आरो जाय जिनिसखौ आयेनानो गनाया, जोंनि हारिया बेखौ बोरै कनसिडार होनांगौ? बे माबा जुक्ति गोनां बाथ्रा नामा? लाजिनो रोंनांगौ, सोरजों माबायदि रायलायनांगौ। जानला मोनला बुंबानो जाया। ना नोंहाबो बेयाव माबा मोनसे आदार मोनजानायनि लामा दंमोन नामा? नोंहाबो माबा बे हाबाफारियाव नोंहाबो लाइन दं नामा? मानो बेबायदि बुंनांगौ नोङो? बिथांमोनहा हारिनि समाजनि मोजां खामानि मावनो दिनै ओंखारदों, आरो दिनैल' नङा गोदोनिफ्रायनो ओंखारबोदों। अरखि जोंब्लावनाय गुलिनि सेर सेर बिथांमोनहा गावनि जिउखौ रैखा खालाम हारिखौ रैखा होबोदों। आरो दिनै नोङो बे खोथाखौ बारग' एनडिएफबिफोरखौ फोरोंनो फैदों। लाजिनांगौ नोंबो। सासे बर' आइजो जानानै गावनि मान सन्मान, बर' आइजोफोरनि मान सन्मानखौ नोंबो सिनाय रोङाखै दाबो। लाजिनो रोंनांगौ नोङो। खेमा बिनांगौ नोङो आंनि थाखायब्ला। बारग' एनडिएफबि बिथांमोननिसिम आखाइ खबजोबनानै नों खेमा बिनांगौ। नों बेबायदि खोथा बुंनो समाया। खेमा बिनांगौ। बे सान्द्रि मोजां ना सान्द्रि मोखां ना सान्द्रि गाज्रि, आं बे भिडिअखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों। बेबायदि जानो नाङा। दानिया बारग' एनडिएफबि बिथांमोनहा मा बुंखो बे आयदानि सायाव, आरो जों रायजो राजाफोरनिसिम मा खौरां दैथायहरखो एसे नायनानै लानि भिडिअनि गेजेरजों।
सिगांनो बिथांमोननि जितु गार्जेन बिमा बिफानि सायाव जों बे मेसेजखौ हरनो लुगैयो जे जाहाथे इयुनाव बेबायदि गाज्रि धान्दायावहा थिनहरनाथों आरो बेबायदि जुदि आरो उनाव जों मोनोब्ला बेयाव जोङो गाज्रि साजा होनाय जाबाय जायखिजाया बिथांमोनखौ जोङो गाज्रि ड्रेसाव मोननायखाय आरो जितु स्पटआव मोनदों जों बेखिनियानो आरो मोजांबाबो गाज्रिबाबो जोंनिनो गथ'फोर उन्दै गथ'फोर बैसोबो जायाखै ओंखायनो जोङो पुलिसहालागै थाङाबो आरो मानो होनबा क्राइमा बेलेग बेफोर बिनि माबाखौ जों मोनदों थारैनो होननानै जों मिथिनो मोनबाय आरो जेनेबा ओंखायनो जोङो नोंथांनो बे मिडियानि गेजेरजों आरो नेक्स्टआव इयुनाव बेबायदि जोंनि बर' हारिफ्रा उन्दै गथ'फ्रा बेबायदि फालांगि मावनानै दाजाथों बेखौनो जोङो अनुरद खालामहरो जोङोथ' मथा मथि मा होनना बुङो तदन्त खालामगासिनो दङ गुवाहाटियावहा बबे जायगायाव बर' मानसिया गथ'फोर थाफैनानै बबे पिजिआव थायो मा धान्दा खालामगासिनो जों अलरेडि खबर लागासिनो दङ बे खबर लानायनि गेजेरावनो जोङो मैया हराव हठात मेसेज मोननायनि गेजेरजों जों बेखिनि खामानिखौ जोङो जाफुंसार होनो हायो इयुनाव बेबायदि जुदि आरो मोनफिनोब्ला जोङो खस्थ' होनाय जागोन बेखिनिखौ जोङो बिथांमोनखौ बुंहरनाय जाबाय बिनि लिंकजोंनो जोङो हमनायनि खोथाखौ जोङो सिन्था खालामदों दंबावो आरो बे गुवाहाटियावनो दङ जाहैबाय सानमारि होननाय जायगायाव दङ जालुकबारियाव दङ गणेशगुरियाव दङ बेफोरनि लिंकखौ जों मोनदों दा जाहाथे बर' रायजो राजाफ्रा बेबायदि फिसाफोरखौ जाहाथे दाहागारथा मोजाङै मोजां जाहाथे न'नो गथ'फोरखौ फरायनाय बा जिखुनु मावनो हायाबाबो न'नो फाल्थुबाबो न'नो फाल्थु जाना थाथों जाहाथे बेबायदि गुवाहाटियाव फैनानै आलायनि जाफैनो नाङा आरो बांसिनथ' जोङो जुलि जाखानायखौसो मोनदों आरो टारगेटआव जायखिजाया जोङो दिनै साब्रै साबा गथ'फोरखौ हमनायाथ' जों दिनै गोदानसो बिसोरखौ मोननाया ओरैनोथ' जोङो फेमिलि जिथु हाबा जाखानाय हिनजावखौथ' जोङो मथा मथि दिनै हिसाब बहुद जों होनो हाया नोंथांमोनाव जों खौरां हरो नामा बेनिखायनो जोंबो गावबा गाव न'खरनि गामिनि बिथांमोननि सायाव जोङो फोरमायहरो जे बेबायदि खामानिखौ जाहाथे गामिनि रायजो राजानिसिम खोन्थाहरनाय जायो जाहाथे मोजां जाथों नेक्स्टआव बिदि जानाथों बेखिनि वार्निंखौ बे नोंथांनि गेजेरजोंनो बिथांमोना नायनानै बुजिना लाथोंसै जुदि बुजियाब्ला बिनि इयुननि जिथु साजा बे जोंनि गोसोआवसो दङ आरो बर' हारिनि साननाय हनाय गथ'फोरखौ मा खालामनांगौ मा खालामनाङा बेफोर दायित्वआ जाहैबाय गुवाहाटियाव गाज्रि खालामनो थांनाय फोसाबग्राया जों दङ दा बर्थमान जोंनि आफादा एक्स एनडिपिफ्रा थानायसिमहालागै बेबायदि खामानिखौ जोङो जेब्लाबो जानो होआ माने जाखानो होखाथारा जिउआव जानो होआ गामिनि रायजो राजा बा बिमा बिफायाबो एसे साबधान जाथों जाहाथे गुवाहाटियाव सोरबा दंफायोब्ला केरेला मुम्बाइआव सोरबा दंहैयोब्ला मोजाङै मोजां फुनजों फुन मोजां जगाजग मोजां लाथों जुदि लायाब्ला बेबायदिनो जिनाहारि खालामजादों जों नुगासिनो दङ गुबुन हारिजों जुलि जानानै बुथारजादों बे गुवाहाटियाव माने बेबायदि खाबुखौ जाहाथे जों होआ आरो जानोबो होखाया बेबायदिनो जोङो बुंनोबो लाजिथावना ओंखायनो जों बिसिमहालागै बुंला जायखिजाया जों गाज्रि ड्रेसाव हमनो हादोंमोन ओमफ्राय जोङो गावसोरनि आंनि गथ'फोर उन्दै गथ'फोर साननानै बिथांमोनखौ जोङो न' मोजां लाखिबाय ओंखाम सोंखाम जाहोनानै जोङो बिसोरखौ इसेमान पानिशमेन्टबो होनाय जाबाय आरो इयुनाव जाहाथे बेबायदि जोंनि बर' बिमा बिफानि सायाव जों बेखौनो हांख्रायनाय जायोदि जाहाथे इयुनाव बेबायदि सान दाहोथो बायसान्स बिदि जुदि मोनोब्ला जोङो दायनिगिरिया गार्जेनखौसो होनाय जागोन नेक्स्टनिफ्राय नोंथांमोना सिगांनो खोनाबाय थाखादों नामा बिदि घटनाखौ जों मिथिखाबाय थानायनि थाखायनो जोङो फल' खालामगासिनो दङ जोंहा मानो होनब्ला जोङो दायित्व दङ जोंहा जिहेतु आफादनि बा मोनसे बर' हारिनि खामानि मावबोनायाव गेजेराव गारना दोननायदोंमोन आरो दा जायथु दायित्व थानायखाय बा बेबायदि गाज्रि माबाखौ नुनानै जोङो नायनानै थानो हायो नै बेखौ जोङो मावनो गोनां जाबाय आरो दा बिसोरखौ मा खालामनो सानदों दायो जोङो बिथांमोनखौ न'खरनि जिथु बिमा बिफा बिथांमोनखौ लेंहरनानै मोजाङै जोङो दैथायहरनो नागिरदों न'हा जाहाथे बेबायदि आरो लोगोसे दायो जोङो मोजाङै जाहो लोङो थेनानै ओमफ्राय एबसुनि जिथु जोंनि गुवाहाटि बिथांमोननि अफिसाव जोङो दैथायहरनाय जाबाय भिडिअखौ नायनानै निस्सय गासिबो रायजो राजा बिथांमोनहा हमनो हाबाय जानांगौ बारग' एनडिएफबि बिथांमोनहा मा बुंहरदों जों गासैबो रायजो राजाफोरनिसिम मा खावलायहरदों निस्सय बुजिबाय आरो बेजों लोगोसेनो जोंनि सेंग्रा सिख्ला बयबो हयथ' हमनो हाबाय बिथांमोनहा मा हाबाफारिखौ आखायाव लादों
बेनिखायनो सांग्रां जानाया मोजां आरो जिबनाव बेबायदि भुलाव आगान दाहो नङाब्ला गाव गावखौ खैफोदाव खोलैनानै लानाय जागोन बे हले सिदाखा आं सिगांनि भिडिअ'बो बुंखादोंमोन बिथांमोनहा थांखि लागासिनो दं गुवाहाटी ओनसोलाव जेसेबांनाखि बर'फोरनि बेबायदि इलिगेल खामानि जादों बेखौ बिथांमोनहा नोजोर होगासिनो दं आरो बिथांमोनहा गोबाव समनिफ्राय नोजोर होनानै नै दा बे हमनायनि थांखिखौ लागासिनो दं रावबो बारग'नाय नङा खिन्थु गुवाहाटीयाव जोबनो गैयै मानसिफोर दं बेफोरखौ खेल लाग्रा सोरबाफोर बिदि खामानियाव जुदि आगान होनानै दङब्ला दिनैनिफ्रायनो दानिफ्रायनो नागारखा मोजां जानो सोलों आरो बेजों लोगोसे मोनसे खोथाबाव जोंनि माखासे जोहोलावफोर दङ बाइक राइडार बिथांमोननिबो नाम एसे फैफानाय बायदि नुदों साबधान जा नोंथांमोनहाबो जाहाथे बदनामाव गोग्लैया नोंथांमोनहाबो जुदि आरो बदनामाव गोग्लैयोबा सारा दुनियानि बाइक राइडारफ्रानो बदनामाव गोलैगोन ओंखायनो नोंथांमोनहाबो एसे हुसियार जा आं सोंखारियाखै माने जाहाथे बेफोरबायदि हाबाफारियाव आगान होआ अननानै समाजखौ फोसाबनायाव नोंथांमोनहाबो मदद खालामनांगौ दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आं एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ